edisi hapango joto samuk laitunai joto nokono khakaham maya paru tamke boron bisinti sesungtini Tipra Idol Season 2 थांनाय बिसियो 1 पाइ थांखा ताक्लायो केतु अतुओ आइनि स्राइबो आजरावो आजागावो पार्टिसिपेट खालामखां हाय जतना आनि मुंफ्लं स्माइति रियां आं दसदा गांजनपुर नॉर्थ त्रिपुरा खाखमथाइ पारानि इनके आं ताबो ग्राजारसी कॉलेज ऑफ पढ़ितंगो फर्स्ट सेमिस्टर बीएससी बॉटनी खाइतंगो इनके आं त्रिपुरा आइडल टॉप फाइनलिस्ट आनि हॉबीज इनके सिंगिंग बाय डांसिंग हाइबागिन आं ताबो रोजाबै बतंगो गान रोजाबनानै आं अनेक जाजागो इनके डांसिंग इनके आं जरायफ्रु सिंगिंग खायना सेकां आं डांस खायो सपोर्ट इनके आनि आमा बाबु दुइजन खायो जरायफ्रु सिनि आनि बंनि बरकनि सपोर्ट माया का आसुक जराते बसखै मांगला खामु आं गक बरक रोजाबनाय रं बिसिंगो इनके बाय बाबा सारि आंनि जाजागो बिनि काइसा गान आनि फेवरेट इनके बेलाय मोजां जाखमानि आमु किसाना रंग हेनेर खोनादोंमोन बखा काइसा चंदे बेलाय के मोजां जा जिनियो हालगले कुबुय बेलाय नायथौजा जादुनि नि खुरियो दंनानि मुचुंगो निनि हाम जांमंगै दंनानि मुचुंगो आं हिंदी सिंगर हिंदी बॉलीवुड नि सिंगर नि चाजंग मानी के मैम श्री गोशनी चाजगो नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई दीवानी हाँ दीवानी दीवानी हो गई मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई तिते डिसी हपंगनो बेलेना हम माया फरो मते है प्लेटफॉर्म जे प्रो मते है प्लेटफॉर्म त्रिपुरा आइडल अथे है कहाम रंगनो माने चिनी योर्ड नि बागै खाइमा बागै गे आमते अमो खाइजे गेंगे जों चिनी टैलेंट नो बजों बुइनो फुनुगे मांगला खामु अबान गिटार आं सुरनान हिने पाइना मानि आं म्यूजिक नो आसकी चाजगो आं रिंया फना आं गिटार अमो काइसा नाखा आनि जों रांलो करेंगे जों जे गिटार कतार पाइ माया फना आनि बाबु जे बमानसा आनो अमो सेकेंड हैंड बनो अमो गिटार काइसा पाइ